खुलुमबाय राधा कृष्ण खौ फुजिनाय बा बिथांनि जे दिनैनि प्रग्राम बे प्रग्रामाव बाहागो लानो मोननानै खुब गोजोननाय मोन्दों। नेपालपारा आरो दलपारा लांदांपारा बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा गोबाव समनिफ्रायनो बे दल जात्राखौ बानायबोबाय थादों। दा बेवहाय आंखौ बे मेलानि बा बे फुजानि मेन गेटखौ बेखेवनो बिथांमोना आंखौ हांख्रायनानै लाबोदों। खुब गोजोननाय मोन्दों। जे थांखि जे उद्देश्यखौ लानानै थांनाय गोबाव समनिफ्रायनो बे दल जात्राखौ खालामबोबाय थानायनि जे आन्दोआव बे जे आसा बा जे मिजिं निस्सय मोगथां महर मोनगोन होननानै आं आसा खालामदों आरो बे भगबाननि खाथियाव आशीर्बाद बिदों जाहाथे जोङो बिभिन्न जाथि जनगोष्ठीफोरनि गेजेराव अनलायनाय खौसेथि आरो बे ओनसोलनि जौगाखांनायनि हाबाफारिखौ जों ज'यैनो खामानि मावलायनो हायो। बिनि थाखाय इसोरनि खाथियाव सक्ति बिदों, इसोरनि खाथियाव आशीर्बाद बिदों। निस्सय जोङो फैबाय थागोन समाव जोङो बे ओनसोलनि जौगाखांनायजों लोगोसे बेवहाय मोजां थासारि मोनसे एटमसफियार जों क्रियेट खालामनो हागोन होननानै बिसास दं आरो बेखौनो बेजोंनो दिनैनि जे दल जात्रा राधा कृष्ण आरो बिमा आरो बिफानाव जोङो आशीर्बाद बिगोन। जोंनि गेजेराव जाहाथे गोहो होयो, सक्ति होयो, बुद्धि होयो आरो साफ्रोमबोनि न'खराव जोङो बे गोहो बुद्धि गियानखौ लानानै बे समाजाव जोङो साना जेरै सोरां होयो बेबायदिनो जोङो जाहाथे रायजो राजाफोरनि गेजेराव थांनानै जों बे सोरांखौ बे पहरखौ जों बिलाइनो हायो। बिनि थाखाय फिन खेबसेबाव इसोरनि खाथियाव आशीर्बाद बिदों। আজি আমি নেপালপাৰা ৰন্দাপাৰাত গাঁৱত বা দৌল মন্দিৰ প্ৰাংগণত আমি প্ৰতি বছৰে পালন কৰি অহা এইবেলি ৫১তম আমাৰ এই আজি পূজা শ্ৰী শ্ৰী ৰাধাকৃষ্ণৰ দৌল যাত্ৰা পূজা ও মেলা। তো আপোনালোকৰ জৰিয়তে এই মেলাত যাতে বিভিন্ন ৰাইজ যাতে শান্তি শৃংখলা বজাই ৰাখি পূজা পাৰ্বণ আদি মেলা যাতে উপভোগ কৰিব পাৰে তাৰ কাৰণে মই আজি ৰাধাকৃষ্ণৰ ওচৰত মোৰ প্ৰাৰ্থনা থাকিল। এইবেলি আমি অহা ৩, ৪, ৫ আৰু ৬ চাৰিদিনীয়া কাৰ্যসূচী আমি ৰাইজে মাজত আলোচনা বিলোচনা কৰি চাৰিদিনীয়া কাৰ্যসূচী ৰাখিছোঁ আমি। হয়, নিশ্চয় আমি প্ৰতি বছৰে আমাৰ মন্দিৰ মুকলি, দুৱাৰ মুকলি আমাৰ কাৰ্যসূচী থাকে। তো এইবেলি আমাৰ মৰমৰ আদৰৰ মাননীয় প্ৰকাশ বসুমতাৰীক আমি নিমন্ত্ৰণ ক্ৰমে আজি মাতিছোঁ। তো এইবেলি আমাৰ দুৱাৰ মুকলি কাৰ্যসূচী হৈ গ'ল। অলপ পিছতে আজি আমাৰ মন্দিৰৰ কাৰ্যসূচী আছে। মন্দিৰত শ্ৰী শ্ৰী ৰাধাকৃষ্ণৰ বিবাহ কাৰ্য আছে, এইবিলাক চলি আছে।